जोंहा नै गामला गार्डेनाव मैथा खादों आंहा दिनै दा मोनायाव जानोसै मैथाजों नाजों ओमफ्राय मेवाइजों अनला दाउ बेदर ओमफ्राय मैथा खाबाय नै आंहा लोगोफोर नै न'निनो आरो आंहा न'आव गायनाय गामलायाव नै सात सायाव हा गैया नालाय सनाफोर नै आंहा गामलायावनो गायना लायो सात सायाव लोगोफोर जायगा गैया गाहायावबो मैगं गायनो नोंखायनो नै बहायनो गायना गामलायावनो नै बेबायदि गामला गोसोम हरे मालाय लाखिनानै बावनो गायनानै लाबाय होनबा नै मैथाया खाबाय आं नै बेखौनो खासाबनानै जासाबसै बेखौनो बाजाराव बायनो थांबा माबा 10 थाखा ना 20 थाखा मुथा लायो आजिखालि बे न'आव ओरैनो जानो आन्था मोनो आरो फांनैसो गायना लाबा गोखै जिनिस बाराबो जाजायाना जासिगोन दे होमबा लोगोफोर दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै दे भिडिअखौ।